আমাদের মাথাপানি করবে তারপরে তেরো খাই ছাবি জনগণ মানো তারপরে কইলে জনগণ তারপর এগুলোকে সম্পর্কে নিয়ে বাকি নিয়ে Tinoro je komol bangan মানে চংলা খেলছি এসে হামতে আবু তো মানে কাটং তো বিথং আপনা আমি অবসর kata ini sini mete komol prima no ne bakal mana belinya kaja mana kalang di তাই বেশি তো রিমালি আবার যেহেতু 10টা বেশি কাইসা বেশি হতে আটা মানে বা কম বেশি নমানো हम जतन বিভিন্ন তিনি যে ব্ল্যাঙ্কেট एबा कम्बल पागलायनायनि पान्दाव फाइमानदो फैनाय सिनि साब जुनालनि चेयारमेन सिनि आताफ्रा बरं गोनां सिनि दादा जिते बर्मा ताई सिनि सोशल एक्टिविस्ट सिनि दीपक देव बर्मा ताई सिनि तेमासा बन सोशल एक्टिविस्ट सिनि सागरिका देव बर्मा ताई साब जुनालनि साबजेक्टिव ताई जत विलेज कमिटिनि चेयरमैन वाइस चेयरमैन ते मेम्बार ताई तिनि निजे कम्बल बागखानि जे बेनिफिशियरि फाइमान जाफैले नरक जत नब आनि खानि हामजामु ताइचिबाय याफारो आं खायसे थानि कक सानाय कारण कि जों अर तिनि जे गुथुं लाइमान इनके मेनलि इनके कम्बल सिनि एडिसि हापांनि हयते जेव गोसां सिजन যারা सुगिया लुखुंनि लुकुरकनो कम्बल एबा ब्लेंकेट बिसिंति बं लुखुंगो जुगजाखुं नै सिनि बुबाग्रानि बिसिंति बुबाग्रानि लिडारशिपनि बिसिंति एडिसि सरकार तिनि कम्बल जोंनो जत बिज किसा किसाकै 13टा के बागै सिनि टोटल बिसि दङ 10टा बिसिनि टोटल 130 जन बाग दिनै जों दागि मानखा सिनि सीएम बुबाग्रा ताई जत आदं इएम रक बर मीटिंग थाइलेनो तिनि कम्बल पाइथानि बागथानि अर्गानाइज खाइजाका ओंखाय जों साइमनो सिनि एडिसि सरकार सिनि तिप्लासा दफान बागै जेसाक चुकसाक चेष्टा खाइ दङ सिनि आपलिपमेन्टनि बागै सिनि हामक्राइनि बागै सिनि एडिसि सरकार चेष्टा खाइ दङ बसकांनि सालाबो ओंति हामक्राइनि सामुं तेबो चेष्टा खाइ थांनाय सिनि एडिसि हापां बुबाग्रानि लिडारशिपनि बिसिंति ताई जों कम्बल सिमिया थानायाव जों खोथों बागलायका फाइनि सालो तेबो स्किम खाम फाइनि सिन बागै न जतन खा लबै सज्ज दज्ज रमै तंदि सिनि तिप्लासा दफान बागै तेबो स्किम खाम फाइजाव काहाम दिन फाइजाव ताई दिनि तेकैसे कक साना मुसुंनाय जों बुबाग्रानि जे आइडियोलॉजी बुबाग्रानि जे दिन चबा जों जतन लदि रुइ बन फानक्राखे मातलांनाय दिनि कम्बल बाग तनि अमकाहे गभर्नमेंट प्रोग्राम आं दिसि अकनि कक सागलाक ओंखाय एकटानो फैनाय जों जतन थानचमा तंनाय ते बुआरनो लदि मारनाय ताई सिनि एडिसि सरकार जे खाइ तंमनि जे फान बकरै जों सिवा सिनि एडिसि सरकारनिया ताबु अम्बाइनो सिनि बिमान जों नांगो डिमांड नर जत सिओसिन डिमांड तंगमो बस गांनि सालो सिंगो सबा कतर खाइनाय डिमांड तिनो डिमांड मामबाय के जों 70 बोसोरमै सिनि हावो सिनि जों केचेन खाइ तनि जागमानि बुइनि दफानि बरकबाय अमनि यागनि जों कागनाय अमन नर जतन थानचागे तंदि एकै तंदि ताई आंते बिसे सानाय सिनि स्कीम का सालो खाइनाय दिनि अभिचरण बिसि ताई सिपाइ कामि बिसिनो जों जे बेनिफिशियरि 13 जन kai जों बागि रोजांनाय आरो सिनि आदं रक बागि रोनाय ताई आंनि जे बोखाबाय वानसुकमानि जे आनि तेकिसा निजेनि बेतननि रां बेफानो आं तेकिसा एड खाइ 20 जन बा 25 जन के रुनानि हनै तबो आंबो थाने मासो ट्रिटमेन्ट थाङै किसा रां शर्टेज लाइ थांगा आं अबना आगामी बोसोर आं कग्रुबो निजेनि रांबाय निजेनि बेतननि रांबाय आं बागनाय तबो आं निजे जा सुखसा सारा तिरफ्रावनो आं जे जागा कम्बल एकरे तुसके नुकुं थाने कयदिन सिगांबो आं
आइनो लंफुं कामी हनी कहे ओम पियो और 40 फैमिली ना बागी है या निजे निजे अपनी रंग बाई बेतनी रंग बाई ताई खामतिंग बारियो बांग 60 फैमिली ना बागी है के कोई दिन सिका है के दांग सारा तिबो जे जगह एबरे चुप चुप या नुक आं बागी तंगो ताई सिनी एरिया बांग चेयरमैन नो साजा जुदी ओ 13टा पार बिसियो जे शॉर्टेज लाइक है किसे मिसे जे शॉर्टेज लाइक है आना सादी जे घरे नुक बागजा गियान टंखाय बा कुलु गियान टंखाय आं निजेनि पकेटनि रां बाय निजेनि बेतन रां बाय जा सुखसाक आं खायनाय ताई किच्छा 2-3टा फैमिली 5 जन फैमिली जे नांसाक आनो सादी नरक दालासिदि जेसक मानसक आं चेष्टा खायनाय ओ कयदिनि बिसिनो व्यवस्था खाय कम्बल बागनानि अमनो दिनि जों जे अफिसार बिसि का सिबाय बिसिनो ता बागलायनि जों थानाय आसु जराना हागला नंनि ताई फाइनाय सालो जों ताई आलका जे 8टा बिसि अरबो जों प्रोग्राम अर्गानाइज खाय बागलायनाय नल जतनो आं कग्रुबो आं निजे पार्सनेलि फाइ मानसक फाइनाय अर अ दिनि अ कम्बल ब्लेंकेट बागलायथानि अ थाइसे थाइनि कक साय आनि कक अरन पाइरेनो बेलाय हामबाय दं जतनो खुलुमबाय